लोगोफोर नै दुब्लि बारियाव माइ गायनायखौनो नायनो फैदों आरो माइ बारियाव। थ' जोंहानि माइनि अबस्थाया मा जाना दं लोगोफोर नाय, बेखौ नायबानो मिथिगोन। दा आंनिल' नङा, एबारनि खेथिया एसेबां रावनाबो मोजां जायाखै। थ' सोरनाबा मोजां जादों, सोरनाबा मोजां जायाखै। थ' जोंहाना बांसिन मोजां दै मोनासै आरो बिनि कारनाव एसे मोजां जायासै। थ' लोगोफोर नायहरदों, आं दिन्थिलांनोसै। लोगोफोर नाय, बे दासो दै मोननानै बेखिनिया एसे जेसेबांखिनि दङ बेबो एसे दै मोननानैसो आरो। थ' सिगांनि समाव दैबो गैयामोन, दै गैया नालाय बेफोर माखाया राननानै बोरैबा जाजोबदों आरो। थ' जानो गोनांखिनिया एसे मोनसिगोन, थेवब्लाबो नांगौ समाव दै मोनासै आबादा, बेनि थाखाय बांसिनानो गाज्रि जादों। नै गुबुनना एसे नायफिनदों, बिसोरो नायफिननाय जादों आरो बिसोरना टाइमाव दै मोनदोंमोन। थ' जोंहानिया नै एसेबां मोजां जायासै। थेवब्लाबो न'खराव जानो गोनांखिनि ओंखारबानो जागोन आरो। थ' लोगोफोर नोंसोरनिथिं माबोरै जादों, खायसे जायगाफोराव खेथिफ्रा मोजां जादोंना जायाखै कमेन्टआव खोन्थाहर। बांसिनानो दै गैयिनि अबस्था, रानस्राव जादोंमोन आरो एबारनि समाव। दैनो नोंथांमोना नुदों जानो हागौ, बेयाव नै गोरान जानानै बेखिनियानो जेबोआनो गैया, माइबो गैया, जेबो गैया लोगोफोर। थ' सिगांखैनो एसे न'सेना एसे साबसिन जादों आरो जानो हागौ, गेजेराव इसोर नायफिननो मोन्दों, हासारबो होदोंमोन जानो हागौ। थ' जोंहाना इसेबां मोजां जायासै आरो। थ' साननैसो उनाव नुगोन माबोरै जायो। थ' नै बेबो रानथाबनाय अबस्था, दै गैयिजों मा जाना दं लोगोफोर। नै लोगोफोर मा बुंनो, बेखिनियाथ' नै दब्लायसेयानो गैयै रखम। सोरबा आरो बेखौनो हानाबो लांबाय, नायफैग्राबो गैया नालाय। नायफैग्राबो गैयाबा खेथिफोरखौबो बिदिनो आरो गुबुन मानसिफोराबो एसेबो माबा खालामा। गुबुननि आबाद बेयाव आरो एसे गाज्रि जाबायमोन नालाय, थैलांजोबखादोंबो नालाय बे हाग्रायानो। मथा मथि बिगासेसो बेयाव खथासेसो गैया आरो लोगोफोर। बै नै खथासे माइयानो जायासै। माइनि अबस्थाया बहुद गाज्रि एबार। लोगोफोर बिदि आरो दा मानसिफोरा आरो फैयो आरो हाना लाङो, हाग्राफोरबाबो माबाफोरबाबो बेनो। थ' जों खथासेनि जखन माइ मोननाय नङा आरो, नोंथांमोना नुदों जानो हागौ। दुखुसो मोनफिनबाय दिनै, बेसेबा गोबावनि उनाव आङो नायफैनोबो सम मोनाखैमोन दि बेफोरो जेबोआनो गैया, माइयानो जायाखै जेबो। लोगोफोर बे खथासेनि बे खथासे आरो बे खथासेयाव होमबाबो फाल्लानैसोल' ओंखारगोन रखम मोनदां लास्टहालागै, फाल्लानैल' ओंखारगोन खोमा। थ' बिदिबाबो बोरै खेथिखौ बोरै मावना जानो, समाव दैबो गैया जाना होयोब्ला, दैबो गैया जाना होयो जेराव आबादारिफोराबो माबोरै मावना जागोन, माबोरै खेथि मावना जागोन। थ' एबारनि खेथिनि अबस्थाया जोंहाना बहुद गाज्रिथार। नोंथांमोननो निखि बिदिन्थि हरनोसै आङो। फैनानै असान्थिसो मोनफैबाय दिनै, माने गायनायनिफ्राय दिनैसो बेसेबांबा गोबावदों, माने फैनो होनबाबो माने समखौनो मोनाखैमोन आरो फैनो। लोगोफोर खामलाबजोबनानै माने बे सेस माइयानो जेबो जायासै आरो बे ससेयावबो। बै नुनायखिनिया जेसेबांखिनि दङ माने जोंहानि खिनियानो आरो, माने जेराव माइ जायाखै जोंहानि खिनिल' आरो। बैथिं एसे दहा, बे दहा साइडखि एसे दै थादोंमोन आरो, जेराव ओंखायनोथ' एसे मोननोबो हागौ माइखौ बे ससेखै। ओरैनो जेसेबां बिबांनि सिगां मोनोमोन एबार मोननाय नंला आरो। बोसोर गिदिङोमोन जोंहा बेखिनिखौ मावबानो। थ' बोसोर गिदिंनाय नंला, एबार बायनासो जाफिननांसिगोन बायदि मोनदां एक्सट्रा। थ' जोंहाबो 4 बिगासो दङ इखै, बेखिबो नायहैनांगोन साननैसो। सोनाब फोथार बुङो आरो माने, जोंहा दलाजानि, जोंहा बट्टारि, बै जाबाय जों गामि, बै जाबाय लेस्रा। थ' लोगोफोर दै टावार खाथियाव दङ आरो 4 बिगा, बिखौ नायहैनांगोन गाबोन सम मोनोब्ला। थ' माइनि अबस्थाया गाज्रिथार। थ' लोगोफोर दुब्लि बारियाव एसे मोजां आरो, माने जोंहानि दा हायाबो नै खाथियावनो मथावरि आरो, मथावरि खाथि नालाय एसे उसुबिदा जाया। दैज्लां बोथोरफ्रावबो गायनायफ्रावबो मथावरि सानिफ्रायनो जानाय लोंनाय बेनिफ्रायनो खालामजोबनो हायो आरो। थ' जों गामिनि बिलोआ इनो, नोंथांमोना मिथिगौ बे मा बिलो बियो, जों सबायझार गामिनि बिलोआ बियो। बहुदआनो फैबाय जानो हागौ। लोगोसे
दिन्थिहरनि नै टावार सिङावनो आरो सोरनाबा मोजां जादों सोरनाबा गाज्रि जादों बिदिनोसै माइआ थ' बांसिनानो नै मालाय बिसोरना एसे साबसिन जादों आरो समाव जाय सिगां दै मोननाय समाव गायनो मोन्दों बिसोरना एसे मोजां जादों नै इखिनाबो मोजां जादों एसे थ' बिदिनोसै लोगोफोर खेथिनि आबादखौ नुयोब्लाबो एसे गोसोआव दुखु मोनो आबादारिफोरा माबोरै मावो बिसोरो समाव दै गैयाबाबो माबा गैयाबाबो बेसेबां बोथोरा हेफाजाब होआबाबो आलाय सिलाय जायो आरोना लोगोफोर थ' बहुद खस्थ'जोंनो मावो बिसोरबो खस्थ'नि फिथाइखौ मोनोबो सम नै खायसेया मोजां जादों बिसोरना मोजां जादों दहाबो नालाय समाव दै मोन्दों बिसोरो बै सिगांनिफ्राबो मोजां जादों आरो बिदि थ' सोमखोर समायना दुब्लिबारि लोगोफोर बे जोंनि गामि बेनिफ्राय बियो जोंनि आबादारिफोरा बेहायनो मावफैयो आरो गामिनि थ' समायना रमायना नुयो आरो दाबायसेयाव सोमखोर माइबारि गोजा साननैसो उनाव आरो गोमोन गोजा नुजोबसिगोन आरो माने जेराव माइ मोननाय गोजा आरो थ' हानायबो टाइम जासिगोनानो खायफाया माने एडभान्सलि मोनग्रोबाय बै सिगांनानै बेखै एसे गोजा जाबोनो हमबायानो थ' मास मोनसे उनावनो मानसिफ्रा धामा धुम हानायनि दिन फैलायसिगोन